नै लोगोफोर जोंहा फिसाजोखौ स्कुलाव दोनलांनो नागिरदों नै बिनानावाबो दोनलांसैनो ससे बिदाखौ दोनलांखांबाय आरो नै एबार बिब'खौ दोनलांसिगोन नानिया बेयाव पनिर आलु संबाय आरो नै पनिर आलु टमेट' हाय लोगोफोर खुलुमबाय गिबियावनो नोंथांमोनखौ आंनि दिनैनि गुबुन मोनसे भिडिअ बयखौबो आंनि गोसो गोरबोजों फिन खेबसेबाव बरायहरनाय थाबाय आरो जुनाफोर आसा खालामो नोंथांमोना आंनि भिडिअखौ दिनैबो जोबजासे नायना होलांगोन होननानै भिडिअनि गेजेरजों मा मा दिन्थिलांनो हायो दिन्थिलांसैलाय आरो जुनाफोर आंनि भिडिअलाय बिदिनोसै सानफ्रामबो संनाय खावनाय न'खरनि खामानि मावनाय आरो थुदो लोगोफोर बिदिबा नायलांबाय थादो ओमफ्राय आंनि चेनेलाव दिनैसो सोरबा गोदान नायसनदोंब्ला प्लिज अननानै साबस्क्राइब खालामना होलां दे लोगोफोर बिदिबा नायलांबाय थादो लोगोफोर नै स्कुल खुलिलायबाय नै फंबायखौ दोनलांखांबाय आङो आरो नै दा बिब'खौ दोनलांनो ओंखारफिनलायबाय आरो सनाफोर फुंनिफ्रायनो नै लारि लुरि सासेखौ दोनलांखांबा सासेखौ दोनलांनाय जालायबाय आरो नै स्कुल खुलिनायखाय सनाफोर आङो फिसाजोखौ स्कुलाव दोनलांनो नागिरदों नै फिसालाखौ दोनलांखांबाय आरो नै दा फिसाजोखौ ससे दोनलांसै लामा ससे फैद' मा आब'खौ दोनलांसै ओइ नै बेहा दख'नासो गानदों दिनैहाय फिसालाखौ दोनलांग्रोदों आङो ओमफ्राय नै दा फिसाजोखौ ससे दोनलांसै आरो फिसाजोना स्कुला खाथिसिन नालाय ओइ न' खाथियावनो मा फैद' आयौ हनै थोबैसिम माबा मा मनि साना फैयासैना दिनै ने नों थांनो हासिगोन नै फिसाजोआ हारसिं थांसैनो ससेनिफ्राय र' टाइम नायना ए नै 8:40 थांदो दे बिसिना 9:00निफ्राय जायो आरो ओमफ्राय फंबायनिया बिनि फंबायना 8:00निफ्राय जायो आरो क्लासआ दहायनो दोनलांबाय आङो फिसालाखौ थांदो दे नै थांबाय गावसिनि लोगोफोर दंलाबायो आरो बै दखानावनो नै बेहा बिब'खौ दोनलांनाया बैयावनो थागासिनो लोगोफोर नै आंहा दानिया नै ओंखाम ओंख्रि संनाय स्टार्ट खालामसै आरो नै मैगं सायनो नागिरदों आङो जि मोजां मोजां मानसि गालदेब ना खेरा दाफिनि होनो लोगोफोर आङो मानसि गालदेबबो होनो आरो संनाय खावनाय स्टार्ट खालामसै आरो फिसाफोरखौ स्कुलाव दोनलांखांबाय एबार सानजौफुनि संनाय खावनाय खालामनोसै आरो नै दानिया मैगं सायनोसै मानसि गालदेब मैगं सायनोसै सनाफोर मा मा ओंख्रि सङो बेखौ नोंथाङा एसे नायलांदो मैगं सायनानै लाग्रोनोसै आरो नै खेरा दाफिनिखौ मानसि गालदेबखौ बे हायाव गालदेब गालदेब थाङो नालाय ओंखायनो माथि गालदेबबो होनो आरो बेनि नामखौ बेखौनो लाब्रा संसै सायग्रोजोबनोसै आं बेखौ लोगोफोर दा संबा एसे दिन्थिसिगोन आरो नोंथांमोननो आं दा मैगं सायग्रोबाय आरो आंहा दिनैहाय नै मानसि गालदेब जानोसै नै मानसि गालदेब सायनानै लाबाय मानसि गालदेब आलु मानसि गालदेबना खेरा दाफिनि होनो लोगोफोर संनाय खावनाय स्टार्ट खालामसै आंनि दिनैनि ओंख्रियानो जाहैबाय माथि गालदेब आलु ओमफ्राय पनिर आलु टमेट' नै संनाय खावनाय स्टार्ट खालामसै लोगोफोर नायलांबाय थादो संसै लोगोफोर मानसि गालदेब आलु नै मानसि गालदेबखौ एवग्रोबाय आराम रेबबाय मानसि गालदेबा सामब्राम एसे होबाय आलुखौ जब्ब' होनोसै लोगोफोर मानसि गालदेबाव होनो थाखाय नै आङो आलुखौ जा मोजां रुनानै लाखाबाय आरो नै गेब्लेजोब्बाय नै आङो मोदोमनायनि बिगुर होफादों आरो बिगुरैनो रुदों आलुखौ दिनैहाय लोगोफोर मानसि गालदेबाव सेनेने लोगोफोर आङो दा आलुखौ होसनबाय आरो नै मानसि गालदेबजों आलु नै मोनजासे खोबनो दोनथ'नोसै लोगोफोर नै मानसि गालदेब आलु संबाय लोगोफोर नै बैयाव पनिर आलु संगासिनो
बेयाव पनिर आलु संबाय आरो नै पनिर आलु टमेट' दै होबाय पनिर आलु पनिर आलु दै होबाय ओहो गोदौनानै गोखैबासो मोजां मैथा बांगालबो एवबावगोन आरो गेसाव पनिर आलु संबाय ओमफ्राय नै बेयाव मानसि गालदेब आलु नै संनाय खावनाय सोलिगासिनो लोगोफोर बे लाइटआ बारा साथियासै दे गोजौनिया मोलेले नुबाय नै केमेराया लाइटजोंनो लाबासो स्रां जासै लोगोफोर आंना मानसि गालदेब ओंख्रिया नै मोनहांहां जाबाय मोनबायानो होनजाबाय आरो मानसि गालदेब आलु निरामिससो मैथा बांगाल एसे एवनोसै आरो नै दा आङो मैथा बांगालखौ होसनबाय मैथा बांगाल मिरामिस संनोसै आरो गासिबो मिरामिससो लोगोफोर दिनैहाय पनिर आलु मानसि गालदेब आलु मैथा बांगाल लोगोफोर नै आंना पनिर आलुआबो मोनबाय आरो बरिया जाबाय आरो मोनबाय मैथा बांगालल'सै मोननो मैथा बांगाल एवगासिनो लोगोफोर नै आंना मैथा बांगाल संनायाबो मोनबाय आरो नै गासिबो मोनजोब्बाय आरो आंना ओंख्रिया सनाफोर मोनजोब्बाय नै दा गेसखौ बन्द' खालामनानै लानोसै आरो जानोसै लोगोफोर ज' जिरायथ'बाय आरो मोनखांनानै नेरजाय नै आङो दा ओंखाम खुरबाय सनाफोर नै दिनैनि ओंख्रियानो जाहैबाय नै पनिर आलु माथि गालदेब आलु नै मैथा बांगालसो गासिबो मिरामिस आरो सनाफोर दिनैहाय बेदर गैया मिरामिस जानोसै लोगोफोर खुरजोब्बाय आङो लोगोफोर आंनि दिनैनि भिडिअ'आ एसेनोसै सनाफोर नै आङो दा ओंखाम खुरखांबाय आरो ओंखाम जानोसै बाय बाय नेक्स्ट थाबैनो लोगो मोनफिनसिगोन आरो सनाफोर